आंनि लाइफ स्टाइलखौ बेसेबां खुसि होनब्ला आंथ' एकदम 100% खुसि 100% खुसि मिनिङा जाहैबाय आं आगोलावनो फोरमायलांखादों आं मा बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय आरो आं दिनै बे स्टेजसिम सफैनायावहाय बेवहाय जुदि सोरबाया दुखु दंबावो होनोब्ला बे जिबनाव मालाबाबो खुसि जानो हानाय नङा खारन सेल्फ सेटिसफेक्सन गाव जुदि थानो रोङोब्लासो सेटिसफेक्सन हेपिनेस लाइफआ जायो गाव जुदि थानो रोङाबा जेसेबां गिदिर गोलावानो जा रां रुपानि धोनियानो जा खुनु बेखौ रावबो सेटिसफाइ खालामनो हाया मानसिनो नांगौनि अनजिमा मालाबाबो जोबा जिसिबां मोनो मानसिनो नांगौ जिसिबां मोनो थेवब्लाबो थोआ जि मोनदों बेजों जुदि खुसि थानो रोंदोंब्ला बे हेपिएस्ट लाइफ एन्जय खालामदों आरो जुदि बेजों खुसि थानो रोङाखैब्ला बियो सारा जीवन देशखौनो सालायनो हो बेनो नोंनि सम्पति जोब होनब्लाबो बियो मालाबाबो गोजोननाय गैया बेनो आरो अखाफोराव नांलायगोन साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बरायबाय दिनै आङो सासे सुबुं जाय सुबुङा जों साफ्रोमखौबो मटिभेसन होनो हायो आरो गावबो बिथाङा मटिभेटेडखा आरो बिथांनि लाइफ स्टाइलखौ जोङो बिथांनि ससियेल मिडियाफ्राव नायोब्लानो नुगोन बिथाङा गावनि लाइफ स्टाइलखौ हेल्दी महरै मेनटेन खालामनानै दोनदों मोनफ्रोमबो बिथिङाव बिथाङा आखा फाखा बिथाङा सासे हाथाइनि डाक्टार लोगोसे बिथाङा योगा गेलेनाय फिजिकेल एक्सारसाइज खालामनाय मेथाइ खननाय मेल मिटिं गानाय मोनफ्रोमबो बिथिङाव बिथाङा सांग्रां दिनै जोङो नैबे समाव बिथांनिफ्राय माखासे बिथांनि एडुकेसन जार्नि बेनि बागै जों मिथिनो नाजागोन गिबियावनो आङो नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होनो सानदों बिथाङानो जाहैबाय डक्टर प्रदिस्वर दैमारी सारखौ बरायबाय दा नोंथांनिफ्राय जोङो बेखौनो मिथिनो नाजागोन सार जे नोंथाङा माबायदियै हाथाइनि डाक्टार जानो हाखो लोगोसे नोंथांनि एडुकेसन जार्नि आंनि स्कुलिंआ गावनि एलपि स्कुलावनो जादों बर' मिडियाम 5 नम्बर 5 नं सकफोर गुदि फरायसालियानो ओमफ्राय बेवहाय जोंहा फोरोंगिरि दंमोन जगत बर' चन्द्र बर' होननाय बिथाङा गैला रुंसारि जालांबाय ओमफ्राय बे दङ दानि तामुलपुर जिल्लानि सुक्लाय सेरफां 5 नं सकफोर सुक्लाय सेरफां जाब्रांपारा बे एरिया आरोखि मोनसे माबायावनो बेयावनो फरायनायमोन आङो आंनि बिफायाबो बावनो माने टिचार मावोमोन माने उनावसो जादों आरोखि आगोलावहाय नङामोन 94आवसो माने टिचार साख्रि मोन्दों बेवहाय आं जेब्ला मेट्रिक होयो अब्ला बेनिफ्राय आं हाई स्कुलिंखौ खालामबाय नौकाटा मिलन हायार सेकेन्डारि स्कुल बेबो बर' मिडियाम ओमफ्राय बिनि उनावहाय क्लास 10 बेवहाय मेट्रिक होनानै माने आङो सेन्टाराव हाइस्ट मोनदोंमोन बे समाव बर' मिडियाम हिसाबै माने फार्स्ट डिभिसनानो जायामोन आरोखि बै समावहाय बहुत खममोन जोंनि एरियायावथ' जायानोमोन ओमफ्राय फार्स्ट डिभिसन बेवहाय मोननायनि उनावहाय आंखौ रायजोफ्रा बयबो होनबाय मा कटन कलेजाव हाबहैदो कटन कलेजाव होदो होननानै ओमफ्राय आंथ' गुवाहाटियावबो बिदि थांलाय फैनाय थांफेराखैमोन आंनाबो बिफाया बबेनिफ्रायबा 1000 फैसा जगार खालामनानै होबाय आंनो 1000 माने गुवाहाटियाव फर्म लायदो होननानै एडमिसन लानो ओमफ्राय बासजों थांनायसै गुवाहाटियाव आङो गुवाहाटियाव थांनानै प्रथमाव सासे मानसिखौ लाफानानै थांदोंमोन आं आमायसो जायोमोन आरोखि बियो अदे इउनिभारसिटियाव फरायनाय बिनि उनाव सेकेन्ड टाइम आरो खनसे थांबावबाथ' आं एसे हारसिं थांनायनो होननानै एसे आन्दायहैबाय मा नुबाय माने बिल्डिं गोजौथ' नुफेराखैमोन नालाय 3 स्टरि बिल्डिं 4 स्टरि बिल्डिं आं नुफेराखैमोन जिबनाव डाइरेक्ट माबानिफ्राय गामिनिफ्राय सिदा गुवाहाटिसिम थांनाय नालाय कटन कलेजखौ मिनिथावथाव खनथाम गिदिंनांदों पानबाजारथिं थांबाबो कटन कलेज लिरनाय नुयो बे समाव इंलिसबो बारा रोंजोबा एसामिसबोथ' रोंखाया बेनिफ्राय ओरै लाखटकियाथिं थांसै बिथिंबो कटन कलेज नुयो दिगलि फुख्रिथिं थाङो बेबो कटन कलेज आं सानबाय कलेजआ बबे खनसे गिदिंलायबाय खननै गिदिंलायबाय जुलाइ मास ओरैबायदि गरमाव उनाव लास्टआव आङो बे कटन कलेजनि मोखाङावनो बे साहा दखान होयोना माबा रिक्सायाव थेलायाव नारनानै साहा कापसे लोंनानै सोंनायसै आङो दादा कटन कलेज कुन्टुयै होननानै बे खोन्थानो कटन कलेज हैथुनाय बे समाव आरो ग्लासआ गोसोममोन नालाय मोखांनि दरजानि ग्लासआ गोसोममोन आरोखि एसे ओमफ्राय हाबनोबो गिबाय आङो बेबा माबायदि आरो बे समाव माने हारसिंबो थांनायजों जाबजों थेवब्लाबो साहस खालामनानै हाबहैथारबाय बेवहाय नुबाय मा फर्म होनायखौ आरोखि फार्स्ट इयार फर्म इस्यु टिडिसि फर्म इस्यु बेनिफ्रायनो आंनि स्टार्ट जार्निया माने बेनिफ्रायनो फर्म लाबोनानै कटनाव एडमिसन लाबाय
एडमिसन लानायनि उनावहाय बेयावनो हायार सेकेन्डारिखौ पास आउट जाबाय हायार सेकेन्डारि पास आउट जाखांनानै मेडिकेल फरायनो होननानै फर्म फिलआप खालामबाय प्रथमाव 1996 आं मेट्रिकखौ पास जादों 1994आवहाय 1996आव हायार सेकेन्डारि पास जानानै कटन कलेजाव माने मा होनो बेखौ मेडिकेल एन्ट्रेन्स होननानै माबा लाबोबाय मा होनो मेडिकेलनि फर्म फिलआप खालामबाय फर्म फिलआप खालामनानै जेब्ला एन्ट्रेन्स होनो जायो एडमिट लायनांगौ 300 फैसा नांगौमोन आरोखि ओमफ्राय 300 फैसाखौ जगार गैयामोन नालाय बोसोरसे द्रप थाबाय आङो फैसा गैयिनि ओमफ्राय नायनोसै नेक्स्टआव होननानै बिनि उनाव आं मा जालायबाय गोसोआ मानिया ओमफ्राय मा खालामबाय आङो भेटेनारियाव एडमिसन लाबाय भेटेनारियाव बेबो जरहाटआव थांनांगौ जरहाटआव थांफेराखै आनला सानला जरहाटआव थांबाय थिग सिनायनाय सासे आदै दंमोन आरोखि हजों हस्टेलाव ओमफ्राय बोरैबा बेखौ लोगो मोननानै लोगो हमहैनायनि उनावहाय जरहाटआव काउन्सिलिं जाबाय उनाव खानापारायावहाय भेटेनारियाव आं 2 इयार्स फरायदों 2 बोसोर बे 2 बोसोर भेटेनारि फरायनायावनो आङो गोसो सानबाय माने आरो मेडिकेलखौ एसे ट्राइ खालामनायनो नामा प्रथमथ' होनो मोनाखिसै सेकेन्ड टाइमाव खनसे होलायबाय बिनि उनावहाय वेटिं लिस्टआव थाबाय ओमफ्राय गोसोआ एसे हाबमाथाय एसे फरायनो मोनैयावनो बे समाव खिन्थु माबा मोना मा होनो कचिंनि बिदि माबा गैयामोन आरोखि कचिंबो मोनाखैमोन फारसेथिं भेटेनारियाव फरायनांगौ ओरैबायदि साबजेक्टआ बुरजा 6-7 साबजेक्ट जायो खिन्थु बहुत हेल्प जायो एन्ट्रेन्सनि थाखाय माने आं बेखिनि फरायनो मोन्दों बेवहाय इलाबरेटलि मोन्दों आरोखि इलाबरेटलि मोन्दों बाय'लजि माखासे पार्टखौ केमिस्ट्रि माखासे पार्टखौ बहुतखिनि बिनिफ्राय आंनाव माने आइडिया फैनानै थार्ड माने सेकेन्ड टाइम जेब्ला आं एन्ट्रेन्स जिरायो बेवहाय आङो मोनबाय माबायावहाय सिलचराव मेडिकेलाव ओमफ्राय जेब्ला काउन्सिलिं जानायाव ओमफ्राय बे समावथ' न'आवबो बारा अबस्था मोजां नङामोन नालाय ओमफ्राय प्रिन्सिपाला होनबाय नों डेन्टेल फरायनो ना सिलचराव थांनो ओमफ्राय सिलचरखौथ' नुवाखैलाय सानलायबाय एफा गोजानाव गिलु बालु बे समाव आरो एसे गिनाय भाब मोनसे दंमोन 96-97आवहाय ओमफ्राय माबानानै प्रिन्सिपाला होनबाय नोङो डेन्टेलखौनो फरायदो डेन्टेलानो बिराद स्कप दङ फिउचाराव बिदि होननानै आंखौ माने डेन्टेलावहाय मटिभेट खालामबाय आरोखि ओमफ्राय बेवहाय आङो एडमिसनखौ लानाय जादों डेन्टेलावहाय आं बे समाव डेन्टेल होननानै जेबो मिथियानोमोन माने जे मेडिकेलाव जे डेन्टेल थायो एन्ट्रेन्स होखांनायनि उनावसो माने जेब्ला फर्म फिलआप खालामदों बे समाव मिथिदों आरोखि जों मिथिनो मोन्दों बिथाङा जेब्ला हाइ स्कुल फरायोमोन थाखो 10सिम बिथाङा हालेवनानै स्कुल फरायदोंमोन आरो न'निफ्राय फरायसालियाव थांनांगौब्ला गोजान लामा हान्थिनांगौमोन हाब्रु गोजा लामा हान्थिनांगौमोन आरो जायनि जाहोनाव बिथाङा फार्स्ट क्लासखौ मिस जाबाय थायोमोन फार्स्ट क्लासखौ मिस जायोब्लाबो बिथांनि रिजाल्टफ्रा सेथियाव फैयोमोन दा बेनि सेक्रेटआ मा गोसोआवथ' बोलोआ बेनो आं माने जा फराय गोसोआव थायोमोन माने खनसे फरायबाथाय गोसोआव थाबाय ओमफ्रायहाय फरायनायनि समखौथ' बिदि मोनाबिलियाव फरायनांगौ फुङाव फरायनांगौ बिदि गैया जेनेबा न'आव जानोबो गैयामोन नालाय ओमफ्रायहाय जों बेलेगाव हा आदि मावोमोन आरोखि बाबाजों आंजों माने हा बिबाय बायनानै बिथाबनांगौ आरोखि जेनेबा माने बेबो हाखौ माखौ होयो बोरिखौ जेब्ला दै गैया नोङो बोरिखौनो बावनो अखा एसे हाबाथाय एवदो खारायनानै मै होखायो लोगो सामार होबाय गाग्लिलांखाजोबो हाग्राखौ बेनिफ्राय बर' होबायबो गायबायबो आखाइ नोङो दोलाबनाय सोलाबनायखौनो खोथा गैला मोनजाथारनांगौ ना बेबायदि जाबाय आरोखि बे मोनसे माने बे आदि लानाय हायावथ' मावखाथारनांगोन मालायनि खोथा होनाय नालाय ओमफ्राय बिदियावहाय जोङो टाइमिंफोरखौ बिदि बारा मिथियामोन नालाय बे समाव जोंना 10टायाव क्लास जायोमोनथ' आरो लामाया खिन्थु गोजान माने 3 more than 3 किल'मिटार जायो आरोखि बिनि उनावहाय हालेवबाय हाखु दाखु फैबाय मोखां सुस्लाबाय जाम्फैयावनो दुगैबोखायमोन आं ओमफ्राय सिदा स्कुलाव थांगौ माने फार्स्ट पिरियडआ मालाय लाग्रोयो ओमफ्राय बेबो कन्टिनिउ बिदि जायाखै गेजेर जादों आरोखि ओमफ्रायहाय बिदि जानायावहाय मा जाबाय टिचारखौ आंना माने माबानानै क्लास 10निसो खोथा आरोखि 6, 7, 8 माने बे समावथ' जोंना माने दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायनि सममोन बे समाव बारा क्लासफ्राबो मोजां जायाखैमोन जेनेबा ओमफ्राय माबायावहाय क्लास 10आवसो नैबेबायदि सिटुवेसना जाहैदों आरोखि सिगांनिफ्रायनो हालेवखायो ओमफ्राय साहा दखानबो दं आंहा आं दाबो मोजां साहा फुदुंनो रोंगौ माने बास स्टेन्डआव साहा दखान होयोमोन जे बाबा आं ओमफ्राय जोंनाव सुक्लाय बास स्टेन्ड दंमोन
बे नावकाटा बारनानै माबायावहाय दा सुख्लाय इरिगेसन खाथियावनो बास स्टेन्ड दंमोन आरोखि बे बास स्टेन्डआवनो साहा दखान होयोमोन ओमफ्राय बे साहा दखानाव माबानायावनो 89आव बे माने सोमावसारफुनाय माबायाहाय मा होनो बेखौ बिफा हमजालायबाय माने बे समाव जायखौ मोनो जेलाव लाङोना ओमफ्राय बाबाखौ लाना थांबाय बाबाखौ लानानै थाङोबा साहा दखानखौ आरो आइजों आंजों सालायलायबाय आरो आइजों आंजों सालायबाय दा बिदिनो सोलिनांगौ नालाय जेरै सोलिगासिनो उनावहाय बाबाया जेब्ला जेलनिफ्राय गबोयो होमबासो जोंहा माबाया जादों खेथि मावनाया जादों आं जेब्ला क्लास 7 मोनबायमोन आरोखि होमबाना क्लास 7 मोनोबा खेथि मावनाया आराम्भ जाबाय 1990निफ्राय खेथि मावबाय आप टु 93 सिम जिखौ सेक्रेट होननायाथ' आं खोन्थाखाबाय जि फरायबोनो गोसोआव थायोमोन जेनेबा क्लास जाबाय न'आव फैबाय फरायबाय बेवहाय आं मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे जोंनाव सासे सार दंमोन आरोखि नोंथां बिरेन बर' होननाय बिथां सारा दा गैला बिथाङा आंखौ फंसे खोथा होनदोंमोन जे प्रदिस्वर नोङो जे सोरबाया मोनजादों सोरबाया मालाय लेखा फरायनो मोनो सोरबाया मालाय माबायावहाय बोथिनै मोनजानानै फरायो नों बेखौ कम्पेयार खालामनानै नों गावखौनो माबा खालामनानै दाला डाउन खालामनानै दाला जुदि नोंहा 5 बाजियाव जुदि नों हाल होलांनांगौब्ला नोङो 5 बाजियाव हाल होलांनायनि आगोलावनो जिहेतु नोंना टाइम पिरियडा बेबायदि 5 बाजियाव हालेवनो होलांनायनि आगोलावनो नों 3थासोआवनो सिखारनानै 2 घन्टासो फरायग्रोदो नों कमप्रमाइस खालामदो नोंनि उन्दुनायखौ खारन नों बेलेगजों समान उन्दुखाबा बा बेलेगजों समान नों एखे सिस्टेमै थांबा नोंना जानाय नङा होननानै आं बे जिनिसानो आंनाव माने खर'आव हाबनानै थादों आरोखि बेनिफ्राय आङो सब समाय 3थायाव सिखारो 10थायाव उन्दुयो 3थायाव सिखारो लेन्थना सावबाय जोंनाथ' कारेन्ट गैयामोन नालाय लेन्थना सावबाय ओमफ्राय पुरा 2 घन्टाखौ मोजाङै फरायबाय माने अखा जे हाबाबो जेब्ला ओंखारजेनो एसे बोरैबा मोनो ओमफ्रायहाय गलियाव आथिं हैनाय लोगो लोगो माने हाब्रु बेर माने गोबोरखिया आथिंजों दावखोलायोना आसिनि गेजेर ओमफ्राय बै समाव आङो माने डिसाइड लायोमोन आरोखि आङो जिन्दगियाव आं माने आबाद मावनानै जाया आं आबाद मावनानै जानाय थासारिखौ गावखौ खालामनानै लाया दा बिनि मोनसे उपाया मा दङ लेखा फरायनाय दा बे हिसाबै आङो माने आइ जास्ट माने फरायलांदों माबा मोनसेथ' रिजाल्ट मोनहैगोन बे आसायाव आरोखि ओमफ्राय बे हिसाबैनो फिथाइखौ आं मोनदों बिथाङा सासे फोरोंगिरिनि फंसे बाथ्राखौ खोनासंनानै मटिभेटेड जादों ओंखाम उखैनायखौ सहायनानै उन्दुनो ओंखारनायखौ सहायनानै दा बिथाङा दिनै बे स्टेटासाव दंफैयो बे मोनसे पजिशनाव दंफैयो बेनिखायनो जों साफ्रोमबो फरायसाफ्रा बिथांनिफ्राय फंफ्रोमबो बाथ्राफोरखौ खोनासंनानै जों मटिभेसन लानांगोन सिगांनि भिडिअफ्राव आङो बुंबोदों मानसि गेदेरफोरनि फंफा रावा जोंनो पजिटिभ भाइब्रेसन होयो मानसि गेदेरफोरनि फंफा रावावनो देरहासारनायनि मोन्थोर दङ दा बेखौनो जोङो सोलोंनांगौ दा नोंथांनि मटिभेसन सोर्स अफ मटिभेसना मा एबा सोर गावनि सेल्फ माने बिलिभ गावनि सायावहाय फोथायनाय नाम्बार 1आ जाहैबाय बेनिफ्राय माखासे बिथिङावहाय सर्सआ जाहैबाय समाव आं होनखानाय दहायनो जे पभार्टि जेराव माने गोरिबनि जिथु थासारि गोरिबनि जिथु नुथाय खारन बे समावहाय जिबायदि अबस्थाजों फैदों गोजां बोथोरबाबो बिमा दानाय उल सि बेखौनो गस्ला बानायनानै गानोमोन आरो माने आं लेप टसप बिदि माबाफोराखै जेब्लासिम आं हस्टेलाव थाहैयो 1997 भेटनारियावहाय अब्लासो आङो टसक गांसे बायफेरदों टसक 97आव गैयामोन आं माने माबासोमोन सिमा आंना खालि सिमाल'मोन बे सिमाखौनो गांथाम गांब्रै सिमाया लाबाय सिङाव उल जि गुदुं बेनिफ्राय एसे गोजांज्रोमबा मोजांबो मोनो उन्दुनो माने बारा उन्दुनो लुबैया आरोखि गोजांनानै दुंबुर उन्दुबाय थानो मोजां मोनो 5 घन्टासो उन्दुबाथाय थोबाय 5 घन्टासो उन्दुखांनायनि उनाव आरो एसे खस्थ' खालामनो लुबैसै बिदिखौ सारा जिबन सोर सहायबाय थानो आंथ' फरायाब्ला बा आं जुदि माइन्डखौ स्ट्रं खालामनाबा माने जिबनावथ' आं बेबायदिनो सहायलांबाय थानांगोन बै मोनसे आंनाव मटिभेसना फैबाय थादों आरोखि बेनिफ्राय ओंखायनो खस्थ' खालामनो लुबैनाया फैदों आं ओंखायनो बयखौबो होनो किसुमान मानसिया होनफैयो जे जोंना फैसा गैयिनि फरायनो मोनाखिसै जोंना उमुखनि थाखाय थालांबाय एक्सुवेलि बे नङा फरायग्रो हेल्प खालामग्राया बहुद ओंखारो
खारन आं जेब्ला मेडिकेलाव डेन्टेलाव एडमिसन लादोंमोन आंनाव फैसा गैयामोन आं बुंनो थांनाया जाहैबाय गाव जुदि मोजाङै फरायोबा जुदि मोजाङै माने आवगायलांनो जुदि सानोब्ला गावनि डिउटिखौ गाव मावग्रोनांगौ फरायनाय खामानिखौ बाहेरायाव रां रुपानि बा सुबिदा उसुबिदानि बेखौ दहाय होनानै गावखौ रिफ्रेन फावसायनानै थानाया मालाबाबो साक्सेसफुलनि माने लक्षन नङा आं जेब्ला डेन्टेलाव एडमिसन लादों एडमिसन लाखांनायनि उनाव आं गांनैल' लेखा बायदों माने मानसिफ्रा फोथायनाय नङा गांनैल' लेखा बायदों बिनिफ्राय आंनि सिनियरफोर दंमोन सिनियरफोरनाव बेनाव बिलाइ माने बिनिफ्रायनो माने बिनानै फाइनालसिम बेखौनो फरायबाय माखासे लाइब्रेरिनिफ्राय लाबोबाय लाइब्रेरियावबो मेडामखौ रिकुवेस्ट खालामबाय जे आं लेखाखौ बायनो हाया मेम आंनोथ' माने आंनो 800ल'सो हरोमोन नालाय न'निफ्राय 500आ न'आव जानायनि आरो 300जों नों बोहैबाय गावनि आखाइ खरस माबा खरस बेजोंनो आरोखि नोङो बेलासियाव साहा लोंनाय मा लोंनाय बेफोरखौ नोङो बारा साननो हाया माने जार माने कापुरनाय झारनाय होनो हारसायावबो आरोखि जायहा जि गैया गोजांनाय गैया होननाय बेबायदि ओमफ्रायहाय मेम लाइब्रेरि मेडामखौबो रिकुवेस्ट खालामनानै आं होनबाय आंनो ओरैनोथ' 1 उइकआव हैफिननांगौ लेखाफोरखौ आं होनबाय आंना बिदि आं बायनो हाया आंनो जुदि हेल्प खालामबा मोजां मोनगौमोन होननानै मेडामा तुरुन माने एग्रि जाबाय आरोखि राजि जाबाय जे बिदि फरायग्रा गथ'खौथ' जोंनो नांगौ माने नोंहा लाइब्रेरिया मानो थाखाय बयहाबोथ' बायखाजोबो नोंनो जि नांगौ नों बाव इन्ट्रिल' खालामनानै लां होननानै बे सुबिदाखौ आंनो होदों आं हेल्दि लाइफस्टाइलनि खोथा होनोबा आं मोनसे खोथाखौ होनगोन बे जाहैबाय टाइम मेनेजमेन्ट फार्स्ट अफ अल गिबियावनो टाइम मेनेजमेन्ट साफ्रोमबो मानसिनो सानसेयाव 24 आवार्सल' 24 घन्टा रावहाबो बिनि बारा गैया बिनि खम गैया 24 घन्टाखौ गाव मा हिसाबै मेनेज खालामो मा हिसाबै मा एक्टिभिटि गाव लायो अबे एक्टिभिटिया प्रायरिटि दं अबेखौ जोङो आगोलाव प्रायरिटि होनांगौ बे जिनिसखौ गावनो बानायनानै लानांगौ जों जुदि 24 घन्टायाव साप'ज जोङो 6 घन्टा उन्दुबाय बा 8 घन्टा उन्दुबाय 8 घन्टाखौनो उन्दुबाय साप'ज बांद्राय उन्दुथारग्राब्लाबो आरोखि 8 घन्टा उन्दुनायनि उनाव अफिस डिउटि थाबाय स्कुल डिउटि थाबाय गासिबो खालामनायनि उनावहाय जुदि जोङो बेलासि सम 4 घन्टा 5 घन्टाखौ जुदि जोङो ओरैनो आड्डा मारिनानै ओरैनो अबा जौ लोंनानै ओरैनो अबा माबानानै खाथायबा माने टाइम मेनेजमेन्टआ बेना मालाबाबो माबा जाया ओंखायनो फ्रम मर्निं टु मर्निं बेखिनिखौ गाव प्रेसाइसलि बबे समावहाय गाव मा मावगोन बबे समाव मा एक्टिभिटिया प्रायरिटि दं न'खर गोनांबा गथ'नि थाखाय न'खरनि थाखाय संसारनि थाखाय समाजनि थाखाय बबेखिनिखौ माला इउटिलाइज खालामनांगौ समखौ माबायदि समाव गावनि खामानिखौ प्रायरिटि होनानै गावनि खामानिखौथ' बाद होजाया लाइभलिहुडआथ' गावनि खामानिनि सायावसो जायो नालाय दा बे हिसाबै बेखौ मेनेज खालामनो बा मेनटेन खालामनाया अति दरकार आरोखि आङो बेजों लोगोसे खालि मेनेज खालामनाय मेनटेन खालामनायल' नङा जोंनि डायेटारि हेबिट जोंनि जानायनि हेबिट मेइनलि जोङोथ' हेबिटआ मा जोङो साना हसिया जानाय समावहाय जोङो बेखौबो जायो बेखौबो मोनजायो खिन्थु एन्टायारलि जोंना दा लाइफस्टाइल डिजिज दा जोंना मस्ट कमनलि जोंना दा इन्डियायाव होल वार्ल्डआवनो बे जाहैबाय डायेबेटिस सुगार आरो मोनसेया जाहैबाय प्रेसारा जाहैबाय स्ट्रेस बेबो मोनसे रिलेटेड दानि एकदम कम्पिटिटिभ मुलुगाव नों खारफायाबानो नोङो माबा गैया दा बे स्ट्रेसखौबो गाव मारै मेनेज खालामगोन मारै नोङो लाइटलि लानो हायोब्लासो स्ट्रेसा खमायगोन लाइटलि लानो हायाब्ला मोनफ्रोमबो माबाखौ माने समखौनो बा इभेन्टखौ बा मोनफ्रोमबो कार्ज माबाखौ जुदि नों सिरियासलि माव डेडिकेटेडलि माव खिन्थु बुस्थुखौ बांद्राय सिरियासलि माबानाङा आरोखि माने खर'आव बजा हिसाबै लानाङा दा बिदि हिसाबाव जोङो माने मा साइक'लजिकेलिथ' मेन्टेल प्रेसार मोनसे मोनो जायनि थाखाय जोंना मस्ट कमनलि दा माने प्रेसारनि प्रब्लेम जानाया आरो मोनसेया जाहैबाय सुगार जोंना एक्टिभिटिस गैला दाना नोङो हालेवनाय गैला खदाल जावनाय गैला दा जोङो एसे सोरबा साख्रि मावबाय सोरबा बिजनेस मावबाय टाउनाव थाबाय सोरबा गामियाव थाबाबो बलखौनो गेलेला आंथ' नुबाय दा गामियाव आगोल भलिबल गेलेयोमोन फुटबल गेलेयोमोन आजिखालि मोनफा मोननै जायगायावल' गेलेनाय नुसै दा दैज्लां बोथोरावथ' मेरला फुटबल गेलेयोमोन दाथ' मानसिया फुटबलबो गेलेला ओरैनो अबेबा बांसिनानो नुयो मा आड्डा मारिनाय अबेबा साहा लोंनाय अबेबा माबा मावनाय दा बेफोरबायदि बेलायावहाय जोंना जिथु केल'रि कनजाम्पसन जोंना जानांगौ देहाया
जोंनि केल'रि जिथु कनजाम्पसन जानांगौ जों जानायनिफ्राय जिखिनि बाहेर खालामनांगौ केल'रि बार्न खालामनांगौ बे जोंना जाया जायनि थाखाय जोंना केल'रिया डिप'जिट जाबाय थायो मोनसे समाव मा जानोसै बेनो केल'रि माने कलेस्टेरल बेनो फेट्सआव कनभार्ट जायो नालाय सुगारानो फेट्सआव कनभार्ट जायो दा बे कनभार्ट जानायानो नोंनि थै रोदायानो जा बिबुआनो जा देहानि लिभारानो जा किडनियानो जा लांसआनो जा बेवहाय डिप'जिट जानानै बिनिफ्रायनो जोंना जितु माने फेटेल जितु माबा आरोखि लाइफ रिस्क जितु बेमारफ्रा जोंना जानो हमदों आरोखि ओंखायनो जानायाव फार्स्ट प्रायरिटि होग्रो जे हेल्दी फुडखौसो जों फास्ट फुड जांक फुड बेफोरखौ जेसेबां हागौ एसेबां एभयड खालाम फुराना थावफोरजों एवनाय ओंख्रि बा एवनायफोरखौनो जों बारा जानाङा हायोबा जेसेबां हागौ बइलखौनो जा बइल इज द बेस्ट आरो दानि जुगाव बांसिन दा लिभार सिर'सिस जानायखौ नुयो लिभार सिर'सिसआ आगोल जोङो उन्दैयाव मिथियोमोन मा जौ लोंबा जायो होननानै दा जौ लोंग्राफ्राथ' जाखायोआनो बेजों लोगोसे जोंनि दा मैगं थाइगं जों जिहेतु गाव बादुला जाबाय खामानि मावला मालायनिफ्राय बायनानै जायो मालायाबो मोजांनिफ्राय मोजां जिनिस फाननो प्रडाक्सन बारायनो थाखाय नाङा फाङा नोंनो जि सोरनाव मा जायो जाथों मुलि होनोसै मा होनोसै दा बेफोरबायदि पेस्टिसाइड फांगिसाइडखौ जायोबा मैगं बे होनायफोरखौ जायोबा हासार होनाय मैगंखौ जानोसै केमिकेल होनायखौ जानोसै जायनि थाखाय जोंनाव दा लिभार सिर'सिसआ मस्टलि जोंना दा कमन दा लिभार सिर'सिसआ जिहेतु कमन माने बे रिभार्सिबल नङा इरिभार्सिबल माने बियो नर्मेलाव फैफिननो नागिरा ओंखायनो नोंथांमोना हानायमानियाव आंनि साजेसन होनो ना एडभाइस होनो आं बेखौ बुंनो थांला नोंथांमोना जि सानो साननानै ला आंनि खोथाया जाहैबाय हानायमानियाव गाव एसे जि हा दखरसे दं गावनो हायोब्ला खेथि खालाम एसे खदाल जावनानैबाबो माबानानैब्लाबो जिखुनु गाव जानाय आन्थाखौ गाव दिहुननानै जुदि जों जानो हायोबा माबायाहाय जोंना हेल्थआ बेनिफिट मोनगोन हेल्थआ मोजां थागोन आरोखि